जिउनि थांखिखौ दैदेननो अराय सम जागोन अब्ला दै सारस्रिबाय थाजानाय बागाननि बिफां बायदि थाजिम थाजिम बागाननि। आरो दिनै जोङो मोनसे खुब रंजाथाव बाथ्रा, थांनाय कभिड-19खौ लानानै जोङो नैबे सिडिपिखौ जोङो खुंनो हायाखैमोन। गोबां बे बोसोरनैनि गेजेराव जोङो थैनायजों बेमारजों जों नारा नाथा जुजिनांदोंमोन। नाथाय जोंखौ इसोरा अन्नानै बेबादि समखौ लाबोफिनदों। गुबुन फोथायारिफ्राबो, गुबुन धर्मनि मानसिफ्राबो गावनि खुलुमनाय गावनि धर्मजों बिसोरो इसोरनाव बिदों। आरो जोङो एसे खृष्टान हिसाबै जोङो इसोरनाव बिबाय थादों, बेबादि मोजां दिनखौ जोंनो नांफिनगौ। आरो जोंनि जि बिसाफोर, बे बिसाफोरनि थाखाय जोङो बेबादि सोलोंथाइ दिनै जोङो जिखौ बुङो CYDP, children and youth development programme, जोङो बेखौ मोननो हादों। मानो होनब्ला बेयाव जोङो दिनै बे प्रग्रामखौ जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय दालाय आफाद, जाय आफादा मिरु लाइमोन आफादखौ दैदेनो, बिसिनि अर्गानाइस खालामनायाव जोङो दिनै एरिया हिसाबै जोंहा बे बिबिसिनि आन्दाराव सातथा एरियाफोर दङ। बे एरियाखौ लानानै जोङो दिनै मोनसे थाइखाझरा एरिया, दिनै जोंबो बे सिडिपि प्रग्रामखौ जोङो खालामनो हाबाय। बेनिखायनो जोङो गिबियावनो जोंनि आफा इसोरखौनो जोङो हामबाय होनदों, धन्यबाद होदों। जोङो बिनि बोरजों जोङो बे समफोरखौ मोननो हादों, थांनानै थानो हादों आरो जोङो दिनैनि बे मोजां प्रग्रामखौ जोङो खालामनो हादों। सिडिपि प्रग्रामखौ जोङो मानो खालामनाय जायो होननानै बुङोब्ला, जोंनि जि गथ'फोर दङ, जोङो नार्सारिनिफ्राय लानानै जोङो गासैबो कलेज लेभेलसिम डिग्रियाव फरायनाय जायफ्रा लाइमोनाव गोलैयो, बिसेसखि जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खालामो। मानो होनब्ला जोंनि गाबोननि थाखाय जोंनि जाय मानसिफोरखौ जोङो नांगौ, बे गथ'फ्रानो जोंनि थाखाय फिउचारनि। जोङो बिसोरखौ लानानै जोंनि समाजा, जोंनि न'खरा, जोंनि ससाइटिफ्रा, जोंनि देशआ थांनानै थायो। सासे मानसिया अरायबो जे मोनसे न'खरखौ, मोनसे समाजखौ, मोनसे देशखौ सासन खालामनो हायो, बे नङा। फिरिनि फिरि फैयो। दिनै बे थांखिखौ लानानै जोंनि समाजाव, जोंनि ससाइटियाव, जोंनि धोरोमाव जोङो माब्रैबा बे देरबोनाय गथ'फोरखौ गाबोननि थाखाय मोजां खालामनो हागोन। दिनै जोङो नायोब्ला नुयो, गथ'फ्रा गोबां बेबादि साननाय हनायजों, बेबादि माबा मोनसे निसा बुस्थु एडिक्सन जानायजों, माबा मोनसे जोंनि बे गोसोनि लुबैनाय हास्थायनाय गाज्रिफोरखौ गासैखौबो मावनो लुबैनायजों दिनै बे बारायाव बारा जानानै गाज्रिफोरजों बुंफबनानै मानसिफ्रा थैलांनो हमदों। मानसिफ्रा बेबादि गाहाय लेभेलाव थांनो नागिरदों। जोङो गोजौ लेभेलावसो जोङो थांनांगौ। जोङो बेखौ लानानै दिनै बे गथ'फोरखौ जोङो माब्रैबा मोजाङाव लाबोनो हागोन, बै गाज्रिखौ गारनानै माब्रै जोङो मोजाङाव फैनो हागोन, जोङो बेखौ लानानै जोंनि जि बिबिसिनि सिङाव थानाय दालाय आफादनि जि थांखि आरो जोंनि जि आयदा टपिक, बेनो जाहैबाय जोंनि जिउखौ जोङो मारै थिरां खालामनो हागोन फैबाय थानाय समनि थाखाय। जोङो बेखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दं। जों सानो बिराद मोजां कुइसन बियो। बियो 100% जोङो बेखौ बुंनो हायो। मानो होनब्ला जोंनि जिबनखौ लानानै जोङो जेब्ला उन्दै सममोन, जोङो बेबादि दिनै जि खुदियाफ्रा, जोंनि गथ'फ्रा, लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा, उन्दै गथ'फ्रा बेबादि क्लास जानानै बिसोरो बेबादि सोलोंगासिनो दं। मोनसे समाव जोंबो बेबादि सोलोंग्रा सासे उन्दै गथ'मोन। दिनै जोङो बे सिडिपिनि दारै जोङो बेबादि ग्राउन्डआव फैदों। दिनै जोङो बेबादि जोङो पजिसनाव फैनो हादों। जोंनि सिडिपिनि मुल उद्देश्यआनो बेनो आरो बिनि फोरोंनायानो बेनो। जोङो फोथायदों, बे दानि गथ'फ्रा बै समाव जोंनि जायगा, जोंनि समाजखौ जों जेरै दा जोङो खामानि मावनो हादों, बेबादि बिसोरबो निस्सय खामानि मावहैगोन। जोङो बेबादि जाबोदों, बेबादि जाबोदों। जोंनि बिबिसियाव जोङो नायोब्ला नुयो, बिसेसखि जोंनि थाइखाझरा एरियानिफ्राय। जोङो मान होनो गोनां, गोसोखांनो गोनां। जि सिडिपि प्रग्रामाव सोलोंनानै थांनानै इसोरनि बोरखौ मोननानै दिनै बियो जोङो गोसोखांथावथाव। जोंनि थाइखाझरा एरियायाव थानाय जाय रिनय बसुमतारी, बियो प्रति दिन टाइम बे निउसनि सासे बियो रिपर्टार जानानै दङ। बियो जोंनि थाखाय बिराद देरगाथाव। बियो जोंनि सिडिपिनि गोबां कन्ट्रिबिउसन हाबनानै दङ, जोङो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। आरो जोंनि बिबिसियाव नायोबा बेबादि सिडिपि प्रग्रामखौ गानानै गोबां बेबादि बोर मोननानै, बेबादि सोलोंनायफोर मोननानै दिनै गिदिर गिदिर खामानि मावनाय लेक्सारार, अफिसारफोर, सोरबा राजनितिकआव बेबादि नोङो पावार मोननानै फैनाय मानसिफोर दं। जोंनियाव देश सालायनो हानाय, जोंनि समाज सालायनो हानाय, जोंनि हारिखौ, बर' हारिखौ बेबादि दिगाव लांनो हानाय बे सिडिपिनि जोंनि आयदाजों बेबादि जानाय मानसिफोर दङ जोंनाव। निस्सय, निस्सय, जोङो बेखौ खुनु जोंहा दुवार फांथेनाय गैया। जोंनि दुवारा खुला आरो फैगासिनो दं आरो जोङो मस्ट welcome. दा जोङो नुनो मोनदों जोंनि एनसिनिफ्रायबो बिथांमोना लोगो लाफैदों आरो गुबुन गुबुन जोंनि खृष्टान धोरोम ससाइटि, जोंनि गुबुन डिन'मिनेसनफोरनिफ्रायबो गोबां लोगो लाफैदों। जोंनि थाइखाझरा एरिया हिसाबै जोङो लोगो मोननो हादों, जोङो ज' जानो हादों। 46था, 46था मण्डलि हिसाबै, चार्च हिसाबै जोङो बाव लोगो लाज्लायनानै जोङो बे सिडिपिखौ खुंनो हादों। आरो गामि हिसाबै बुङोब्ला 200थानिबो बारा गामि, जोङो रुनिखाथानिफ्राय लानानै दादगारसिम आरो सालबारिनिफ्राय लानानै ओरै लाइमुथि एरियासिम जोङो। बेनिखायनो खुब रंजादों। आरो बिसेसकै आङो बे बाथ्रा बुंनायनि गेजेराव जोंनि जेसेबां मण्डलि, चार्च आरो जाय गामि हिसाबै बे सिडिपि खुंनायाव जोंनो बेबादि मदद होबाय, आङो बे मिडियानि गेजेरजों आङो बिथांमोनखौ, जोंनि मण्डलि चार्चफोरखौ, जायफ्रा हारसिङै, इन्डिभिजुवेलै, मण्डलियै बेबादियै जोंनो हेफाजाब होबाय, आङो गोबां धन्यबाद होदों। इसोरा नोंसिनि सायाव गोबां आशिरबादखौ लाबोगोन। बेसेबां जनसिम डिलिगेट दं? जोंनि बे सिडिपिनि बे केम्पआव थाफैनाय गासै डेलिगेटफ्रा गायस'नाय मानाय गासैजों 1000नि बारा गथ'फ्रा, लाइमोनफ्रा जोंनि बे सिडिपिआव बाहागो लादों। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों, अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। New India technologies master franchise all Assam ATM service, Hitachi ATM and Tata Indicash ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।